Bye na, bye. Please, one selfie na. नै जोंहा बैसागुनि फट'शुट मोनसे होबाय। वाव, बाहायजों जों नै जोंना बैसागुनि फट'शुटआ बरिया सेल्फि लानि र' one selfie बाय, one selfie र'ब्रा खाननाङा सेलिब्रिटि जानायखाय नोंबो दुगा जाथारलायबाय नामा? One photo guys, र'ब्रा सेलिब्रिटि ओइ फाग्ला खारबावबाय। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ Bodo ब्लग इउट्युब चेनेलाव बयखौ बरायहरलायबाय दिनैनि गोदान मोनसे भिडिअ गाइस। ओमफ्राय दंफैयो आं नै आंनि भिडिअ स्टुडिअ। नैबेनो जाहैबाय आंनि स्टुडिअ। गोदोनि भिडिअ बानायग्रा माबायदि जानानै दं लुक्स नायदो। वाव बाय, माथो हाग्रासो दुफबजोबनानै दं, गासिबो हाग्राजोबनाय। आं दायो गाखोनानै दिन्थिगासिनो नोंथांमोननो बे स्टुडिअ ओमफ्राय माबायदि भिउ नुयो गाइस। थ' गाइस दायो आङो सफैबाय आंनि लांदां स्टुडिअ सायाव नायनो हागोन भिउ पइन्ट। अ माय गड, ओरैबायदि सेक्सि नुयोना जायगाखौ। अ बाय, नायनो हागोन नै गला नुस्रजोबखायो आरो। ओमफ्राय नैबेहाय दङ जोंनि दैज्लाङाव अखा हाबा खिग्रा रायजोनि न'। ओमफ्राय ओरैहाय नुहुरदोंना बै हाग्रा बारबानो गोथै बारि, थारमाने जोंनि जायगानि मानसि थैनायफोरखौ बावनो जेम फैनाय जायो आरो। ओमफ्राय ओरै भिउफ्रा नायदो, ओरैहाय दं बै लांदाङा जाहैबाय फोथार मोसौ खाग्रा, ओमफ्राय बै जाहैबाय मटर खारग्रा लामा। नैबे जाहैबाय आंनि लांदां स्टुडिअ। ओ बाय, ओरैबायदि सेक्सि जायगा ना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामाखै बयबो साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक शेयार कमेन्ट्स खालामनानै होनाया गोनांथार आरो आंनि थाखाय। अब्ला नैबे सानिफ्राय आं ओंखारलांफिनसै। दायो बोरै ओंखारलांनो? अ माय गड, लामायानो गैला नै। वाव, दाथ' आं बेनिफ्राय जाम्पिंसो होननांसिगोन। माय गड, बोरै ओंखारबावनांगौ? आयौ बिराद गोजौ नै, बेनिफ्राय बारजुमनांगौ। अ बाय, बेनिफ्राय बारजुमनांगौ। आव, माबोरै बारजुमबावनांगौ? ट्राइ एगेन। वाव बाय, नायनो हागोन नै बिराद गोजौ बिल्डिं सामफ्राय। ट्राइ खालामनि गाइस, ट्राइ। गांलाब केमेराखौ हमफिनबाय। दिनै नैबे गोजौनिफ्राय उरायख्लायबाय आरो आं गांलाबनिफ्रायनो। ओमफ्राय नै लुक्सआ नायनो हागोन मा नांफैजोबखो। दायो आं जंगल थांगासिनो। बे हाग्रायाव मा दं? ओरैहाय दङ समायना रमायना थिंखु बिबार बारि, ओमफ्राय ओरैहाय दङ जाहैबाय गोथै सावनाय। माने जों लागोनि गोथै बारियाव दंफैयो गाइस आङो। नैबेनो जाहैबाय जों लागोनि गोथै बारि, नायनो हागोन नै। अ माय गड, बावनो मानसि सावदों, ओरैबो सावदों। ओमफ्राय बे आं गसंनायावबो सोरखौबाफोर जेमनाय दं खोमा। दायो दंफैयो आं गोथै बारियाव। ओमफ्राय ओरैहाय दं फुख्रि जावलागासिनो आरो। ओरै नायसै नै गोथै बारि बोलाबायनाय गनफोर खोमालै बेफोर। बेनो जाहैबाय ओरै गोथै बारि, बेयावनो सावलाजोबो ओरै जोंनि जायगानिखौ। ओइलाय बैथिंबो मेरला सावनाय दं। ओमफ्राय ओरैहाय नायनो हागोन बाव फुख्रि ना माबा बानायगासिनो आरो। ओ भाई, ए देखो गाइस, ओरैहाय जोंना मैदेरा उरखुगासिनो, नायनो हागोन नै। औ, ओरैबायदि सेक्सि नुखायोना जोंनि जायगाखौ, गलाजोबखा आरो। औ भाई, बैहाय गारहैगासिनो आंखौ, माने नैबे जायगायाव बोरमानि फार्म खालामगोन। ओरैहाय दं जेसिबि ट्रेक्टराव लड होनानै बेनि हाखौ जावगारगासिनो, बाव ना फिसिनाय जागोन। नंगौना नङा रायजोफोर? थारमाने बिराद गुवार जावबाय आरो फुख्रिया नै, नायनो हागोन। जेसिबि ड्राइभारखौ नायब्रा, बोरैबा एंगेलजों नायबा सोलाख' नुस्रालायखायो। ट्रेक्टराव लड होगासिनोबाव बेनो। जावनायफ्रानो लाजाखायालै, सयथिनोबो अयथासार लिजिखा, नायनो हागोन। फुरा टाइम थांनानै माला ओंखाम मोनजायो सानलागासिनो बे फाग्ला सोलाख'आ। सोलाख' नुस्रोखायो नै, जेसिबि ड्राइभारखौ नायनो हागोन। सोलाख', ओइ फाग्ला सोलाख', थाब जाव।
नैबे जोंनि खाथियाव फुख्रि जावनायखौनो एसे देखायफैलायबाय आरो नोंथांमोननो स्रायनो थारमाने मोजां नंबाबो नङाबाबो नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय आरो गाज्रि मोनदोंब्लाबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो माने जों सापर्ट खालामलायनायानो जोंनि मानसिनि गुबै आखु नालाय ना मा होनो आयौ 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 सोरनि एथ' बोरमा फैलाबायखोलाय गिना खारजोबावबाय नायदो फानबायबायनासो मोनजालायगोन नामाब्रा बैसागुनिलाय स्राय बाय अ बिग पेन बाय बिग पेन बा दुगाथार सेलिब्रिटि जानायखाय आच्छा बैसागु बोथोराबो फैथारगौ बेनिखायनो आंबो मोननैसो बैसागुनि फट'शुट लानो फैबाय आरो नैबे उदां जायगायाव ना बाय सानैजों लानोसैलै फैदो आगै डार्लिं फैदो खारनाङालै मा ओंखारो सेलिब्रिटि जानायखाय दुगा जाथारलायबाय आरो दुगि जाथारलायबाय आरो फैदोब्रा फट'शुट लानोसै सानैजों ए खारनाङाब्रा नुबाय मास दुगि बे सेलिब्रिटि जानायखाय आंजों सेल्फि मोनसेखौनो लाबावलानो सेलिब्रिटि जानायखाय र'ब्रा सेल्फि लानोसै सानैजों र'ब्रा नुबाय सेलिब्रिटिफ्रा माबायदि जायो इसिबां दुगियो आरो बे सेलिब्रिटि जानो मोननायखाय र' साला नोंखौ आंनि सेल्फि लालायाथ' र'ब्रा जाहा नै बैसागुनि फट'शुट मोनसे होबाय जों स्रायनो बरिया बैसागुनि फट'शुट मिथिबाय ओरैबो ब्रा मिनि र'ब्रा खारनाङा नुबाय सेलिब्रिटि जाफ्रा माबायदि सेल्फिखौनो लास्लाम हालायलाय खारो र'ब्रा मोनसे लाबावनि बाय वान सेल्फि बाय प्लिज बाय वान सेल्फि येट बाय ना बाय प्लिज वान सेल्फि ना नै जोंहा बैसागुनि फट'शुट मोनसे होबाय वाव बाहायजों आंजों नै जोंना बैसागुनि फट'शुटआ बरिया सेल्फि लानि र' वान सेल्फि बाय वान सेल्फि र'ब्रा खारनाङा सेलिब्रिटि जानायखाय नोंबो दुगा जाथारलायबाय नामा वान फट' गाइस र'ब्रा सेलिब्रिटि ओइ फाग्ला खारबावबाय सेलिब्रिटि जानायखाय दुगाथारसै माथो नोंबो र'ब्रा वान फट' ब्रा र'ब्रा आंजोंलाय सोर सेल्फि लाबावगोनलै माथो रावबो लाथारा नै आंखौ नुबानो गिनानैसो खारलाजोबो माने आंबो बैसागुनि मोननैसो फट'शुट होनो सानदोंमोन बेनिखायनो सेल्फि लाबायबायनो फैबाय आङो राव सेलिब्रिटियाबो सेल्फि लाफैया सोरबा सिख्लाबाबो नायदो नैबे सिख्लाया खारलायबाय नुबाय नों आंखौ गिनानैसो खारजोबखायो माने एथ' दुगा जाजोब्बाय बिसोर माने दिनै सेल्फि लानो फैदोंमोन आं गाइस जों लागोनि फोथाराव माने रावबो सेल्फि लाफाग्रा लोगो गैयाना बैसागुनि फट'शुट खालामनो बेनिखायनो आं नै दा नैबेहाय सानैसो सिख्लाफोर लोगो मोनदोंमोन आं सेल्फि लागोन साननानै फैदोंमोन आं खारोल' गिना खारोल' आंखौ रावबो सेल्फिखौनो लाया आरो अब्ला बेखिनियानोसै दुखुनांथाव बाथ्राया बेनो रावबो सेल्फि लाया खारनाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा बयबो लाइक शेयार कमेन्ट्स खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा बयबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव डेन्जार भिडिअ नुलांनो थाखाय बयबो साबस्क्राइब खालामदो लागायहोदो गावसिला हरजोब जिफोरला हरजोब सारला सिला हरजोब आरो गोदान भिडिअ नुलांगोन आरो इन्टारेस्टिं भिडिअ नुलांगोन गाइस अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय